हेलो फ्रेंड्स बरायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि बे DB Vlogs अफिशियल इउट्यूब चेनेलावहाय दा आं नोंथांमोननि थाखाय मोननैसो आपडेट्स लाना फैदों लोगोफोर दा जोंहा माखासे ससियेल मिडियायावहाय नोंथांमोना मिन्थिखायो दा मानि गोबां ट्रेन्डिं जागासिनो दा जोंहा भाइरालनि सायावहाय गोबां ट्रेन्डिं जागासिनो दं लोगोफोर ससियेल मिडियायावहाय दा बेनिनो मोननैसो आपडेट्स लाना फैदों नोंथांमोनजों सावरायनो थांगासिनो दं लोगोफोर दा आं बारा गोबाव बखिबाय थाला लोगोफोर भिडिअखौहाय स्टार्ट खालामदिनि दा बे जायफोरा मा होनबावनो आं बेखौहाय दा जायफोराहाय समाजनि बेरेखा हाबा मावदों जायफोराहाय आरजाथावै लंथं मदार्न संखौहाय भाइराल भिडिअ खालामनानै जायफोरा मिउजिक हिसाबै जायफोरा मोसादों सर्ट रिल्स बानायनानै ससियेल मिडियायाव हगारदों बिथांमोननि सायाव माखासे बिथांमोना मा बुंखो नोंथांमोना नायदो आदा जनखारजि फावखुंगुर आरो जोंहा बर'नि फावखुंगुर बेलासि बरगयारिया बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरोखि अब्लानो बुजिगोन दा आङो भिडिअखौ ससे क्लिक खालामना होग्रोनोसै गिबियाव नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो बिनि उनाव आं नोंथांमोनजों रायलायदिनि हा नै फाग्लाफोर आं आंनिखौ फाननो सानबाय बुस्थुआ बारा गुवारद्रायबो नङा गुसेबसो बारा रोजाबो नङा गोबा आरोना 3K बानो जागोन सोरबा बायोबा कमेन्टआव थाब खिथाहरखादोसो जाथाय एसेबो गैला ओंखायनो फाननो सानबाय आं स' नोंथांमोना बे भिडिअखौ नुबायानो जानांगौ दा नोंथांमोना मा सानो बे बिथांनि जे भिडिअ बानायनायखौ नुनानै बिथांनि जे भिडिअ फेसबुकआव बा इन्स्टाग्राम इउट्युब बेफोराव हगारगासिनो नोंथांमोना मा सानो जेनेबा ना आंथ' एकदमबारे माने थानो हायाखै गोसोआ आंना माने थिगैनो दं दे इउट्युब खालामनांगौ फेसबुक खालामनांगौ इन्स्टाग्राम खालामनांगौ भाइरेल जानांगौ फेमास जानांगौ थाखा फैसा खामायनांगौ बाट बे नङाना जे नोंथाङा थाखा फैसा खामायनो थाखाय बा समाजखौ गुबुंले खालामगोन सर्टकाट जों जे थाखा खामायनो सेस्था खालामनाय नोङो लायब्रा नोंस्रा जुदि न'खराव नोंस्रा जुदि बेफोरबायदि सोलियो गाज्रि गाज्रि भाषा सोलियो न'खराव बेखौ नोंथांनि न'खर सिङावनो दोन जुदि नोंमा नोंफा बिब' बिदा बिनानाव नोंस्रा बिदि न'खराव सोलिलायो थेंक इउ नोंसोर रायलाय खिन्थु बिदि फेसबुक बा इउटुबाव हगारनाङा ना जोंनाथ' बिदि सोलियाना न'खरफ्राव दा जों न'खराव ओरै ज' ज' भिडिअ नायो जोङो जेनेबा ना फेसबुक जोङो ज' नायो फेमिलि जेनेबा इन्टारेस्टनो दा बेफोराव नोंनि भिडिअआ नुजाद्ला फैयो जोंहा मान सनमान गैया नामा लाजिनाय गैया नामा नोंखौथ' गाज्रि रायनो गोसो जायो आं भिडिअखौ नुदोंबा मोजाङै खर'आव सोनानै ला जाम्बि नोंहा जुदि एफाराब फाननो गोसो जादों नालाय थांदो बाजार दं बाजाराव थांनानै फानो बे फेसबुक इन्स्टाग्रामा नोंनि बै मा होनो रेन्डिखाना नङा मिथिबाय नोंनि बाजार नङा बियो बेखौ नोङो एसे मोजाङै मिथिनानै ला समाजखौ मा फोरोंनो सानगासिनो मा फोरोंनो सानगासिनो समाजखौ नोंलाय नोंनि बे रोजानो फाथ्लानो बेवहाय रावबो इन्टारेस्ट गैया मिथिगौ बेखौ रायजो राजाफ्रा एक्सन लानांगौ गामिनि मानसिफ्रा जे मानो दासिमबो एक्सन लायाखै आङो सोमोनांनानैसो दङ दासिमबो मानो एक्सन लायाखै गामिनि मानसिफ्रा मानो बेखौ बे सैमा फाग्लि जानायफोरबायदि हगारनानै दङ दासिमबो दङ र' औ आसे औ सैमा फाग्लि जानायफोरबायदि माबा मा होनो रोनाव लागासिनो दङ
बबेनिफ्राय मा भुत हाबगोन बिनावलाय गोदाव सोरावनो भिडिअफ्रा डिलिट खालामजोब आरो बिदि दोननो नाङा फेसबुक इन्सटाग्रामाव बिदि हगारनो नाङा बेखौ जोंनि समाजनि मानसिफ्रा एसे गार्जेन लेभेलनि मानसिफ्रा बेखौ एसे सिक्षा होनांगौ सोरबा जुदि गथ'आ जुदि ट्रेकखौ बारनानै दस्रा ट्रेकजों जुदि बांद्राय गाज्रि लामाजों थाङोबा बेखौ सिक्षा होनांगौआबो गार्जेनफोरनि खामानि गार्जेनफ्रा बेखौ एकदम सिक्षा होनांगौ आं बेखौ डाइरेक्ट होनो आरोखि दा जों बुंनायखौथ' दा गाज्रिसो मोनगोन बबेनि मा गियानि जालायखो होननानै खिन्थु आं रावखौबो बुंफेराखै दि दिनै थानो हायैनि आङो बुंदों नोंनिल' भिडिअ नङा अनेक मानसिनि नुगासिनो दङ बांद्रायबाय खिन्थु बिदि नङा समाजखौ बिदि एफा बिदि सिं सिं माने गुबुंले खालामनाङा मोसाब्रा नोंखौ मोसानायखौ रावबो बादा होआखै मा मुगै सुगै बेलाय मा होनो फैलायनानै मालायनो आरो बासा बिराद गाज्रि माने ओरैबायदि भिडिअ दं बेनाव जे आंनि माने प्रफाइलाव होनो लाजिगोन आरोखि ना ओरैबायदि भाषा रायलायनाय मुगै सुगै गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं आसान गाननानै दं नामा आखायाव गामिनि गावबुराफ्रा बे खनजिथा दैमारि ना बसुमतारी खनजिथा नार्जारी ना मा बे खनजिथाया लाजिनो रोङा बियो थाइसे थाइनै मोनगोन होननानैसो गाव गावनि संसाराव एसे रेहाय फैगोन होननानैसो भिडिअखौ बानायो बयबो मिथिबाय रावबो महर फाननो होननानै भिडिअखौ बानाया भिडिअ बानायग्रा हिनजावफोरा बुजिबाय गोसोआव ला हेल' भिउअर्स बयखौबो सिगाङावनो खुलुमनाय जासिहरग्रोबाय थारमाने आं दिनै मोनसे भिडिअ लाबोदों थारमाने आं बहुत रागा जोंनानैबो आरो बहुत लासिं सिं जानानैबो बहुत आं दिनै भिडिअखौ लाबोनांगौ जाहैबाय थारमाने मेसेन्जारावबो अनेक मानसिफ्रा नांगौ होनहरबाय थादों जे आदा बिनि सोमोन्दै भिडिअ लाबो माबो जों फेसबुक नायबानो ओरैबायदि नुग्रा जाबाय माने बहुत लासिं सिं मोनसे माबा जानानै फैदों आरो थारमाने दा मोनसे खोथाया जाहैबाय जे फेसबुकावसो जों नुगासिनो दा जे बुस्थुआ जाहैबाय माने बहुत लासिं सिं माने माखासे हिनजावफोरनि रिल्स बानायनाय मानाय थारमाने फेसबुक नायबानो माने लासिं सिं गावखौनो माने मा हारियाव मा जाथियाव जन्म मोनफ्लांखो माने बिदि सानफ्लांलायलाङो आरो थारमाने खोथाया जाहैबाय ठीक आसे अनेक गान बानायदों ठीक आसे गानजों लोगोसे गावसिनि गोसोबादि कनसेप्ट बानायदों बिसोरो माने जाहा ताहा गावसिनि ड्रेस दख'ना बोखोलाबायनाय मानाय आं बेखौल' बुंनो सानदों जे माने गामियाव रावबो गैया नामा आरो न'खराव रावबो गिदिर मानसि गैया नामा जे माने फिसायफोर गैया नामा माने बिहाव बिखुनजोफोर गैया नामा ठीक आसे बिहाव बिखुनजोफ्रा जेबो बुंनो हायासै जेबो हायासै दिनै गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं आसान गाननानै दं नामा आखायाव गामिनि गावबुराफ्रा बे खनजिथा दैमारि ना बसुमतारी खनजिथा नार्जारी ना मा बे खनजिथाया लाजिनो रोङा बियो सोर खनजिथा बेलाय आरो बे गामिनि गावबुराया सोर बिलाय लासिं सिं नायनो रोङाखै नामा नोंसिनि समाजाव दे बे हिनजावादि गुबुंले लाबोगासिनो लाजिनो रोङाखै हायोबा नोंसोरो बिसिनि न'खरखौनो बैकट खालाम आरो जायनो बिसिनि न'खराव हाबो डाइरेक्ट 1000 थाइसे फाइन फोनांना हो लासिं सिं आरो नोंसोर रिल्स बानाय मोजाङै हगार जै बुस्थुआ माने पाब्लिकनो मोनबा मटिभेशन होयो मोजां मोनसे जेनेबा मोजां बिहोमा गोलैयो जोंनि माबायाव कालचाराव जोंनि हारियाव नोंसोर रिल्स बानायनायखौ जों बादा होआखै नोंसिनि फिसा फिसौआ देरोबा देनांहाय बे नोंसिनि दख'ना फैलालिखौ नुयोबा मा सानगोन दे बुं बे गामिनि ओनसोलाव मा बुंगोन नै दख'ना फैलाग्रानि फिसालाया नै बेनो दख'ना फैलाग्रानि फिसाजोआ नै बेनो माबादि मोनगोन नोंनि फिसाला फिसाजोफ्रा मादि मोनगोन फिसायाथ' जाम्बा बादिसो मोनखाबाय आङो आसान गाननानैसो थायो खोमा फिसायाबो गावबुराफ्रा मा खालामगासिनो गामिनि समाजनि गावबुरा सेक्रेटारिया मा खालामगासिनो बिसोरखौ इमिडियेट मिटिं खालाम नोंसोरो आरो जुदि मानिथाराबा बयकट खालामनानै दोन जायनो हाबो बिसोरनि न'खराव 1000 थाइसे फाइन नांनाय गामियाव सोरबा माबा मोनसे जानानै थैयोबाबो बाननो थाखाय रावबो दाथां बेबादि लासिं सिं खालामग्राखौ नोंसोर मा सानो रायजोफोर आंजों सापर्टआव दंना गैया नोंसोर कमेन्ट्सआव हर बास बेनो लासिं सिं गोजोन्थों बयखौबो दा फैफिनबाय
लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मदान जुग होननानै बर' बिमाफ्रा दख'ना बोखो बोखो मोसाबाय ससियेल मिडियायाव नंगौना नङा दे गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मदान जुग होननानै बर' बिमाफ्रा दख'ना बोखो बोखो मोसाबाय ससियेल मिडियायाव नंगौना नङा दे बेसे लासिंसिं बाथ्रा जाय बिमाया 7 बोसोर बैसोनि फिसा हिनजाव दङ जाय बिमाया 5 बोसोर बैसोनि फिसा हौवा दङ जाय गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ दङ जाय फिसा हिनजावनो गियान होनांगौनि बोथोर मोनफैबाय बे बिमाया गावसो दख'ना बोखो बोखो ससियेल मिडियायाव मोसाबाय बेफोर गथ'फ्रा बोरै मोजां जागोन बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन जोंनि गथ'फ्रा बहा गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन नोंगोना दे रायजो राजा नोंथांमोन दा आं दहायनो बुंखादों आंनाव गाज्रिया साजोब्बाय होनना ओइ गाज्रिखौ बुंदों आङो मेथाइआथ' बिदि थोनथाराखै मेथाइनि एलबामाथ' बिदि नंथारा मोसानाया खेबथामसो नायबाय आङो फैलाबायनाय दं नामाब्रा बेयावनो मोसानायावलाय एलबाम होननानै मानसिबो गैया दानिया जोंनि बिहामजोफ्रासो बिहावखौबो लाजिला बिफाखौबो सनमान खालामलिया सनमान होननाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोनला दख'ना बोखो बोखो फेन्दा दिन्थि मोसाबाय ससियेल मिडियायाव होबाय 1 मिनिटनि उनाव बिहावाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिमायाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिदायाबो नुबाय थेवबो गाव लाजिला मानो बेबायदि जादों कारना मा दा होमबा जोंनि होख्राव बुंनाय खोथाया मिनिंलेस ओंखायनो आङो बुंला आंनिया जोब्बाय लेक्सारा नामा नङा होमबा दा मानो बेबायदि जादों जोंनि बिहामजो माने आं हाबा जायाखै दे दा बेखौ एसे नायबिजिरनांगौ दङ एसे सिगाङाव माखासे खोथा बुंलांदों दा जोंहा गामियाव समाज दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थाया माबायदि दा जोंहा बेखौबो साननो गोनां दं दा बेखायनो बुंनाया जों समाज दानायनि खोथा बुंदों न'खर दानायनि खोथा बुंदों नाथाय जोंनि समाज बेबस्थाया मा जादों जोंनि गामियाव समाज बेबस्थाया मा जालांखो दा बेफोरखौ नोजोर होनांगोन कारन जोंनि गामियाव बे सासेल' आइजो गैया सासेल' बिहामजो गैया बेहाल' गथ' गथाय गैया गामिनि गंफ्रोमबो न'खराव गथ' गथाय दङ जायफ्रा जोंनि भबिष्यत जों गेरेमसा हारि दानो नागिरदों बे गथ'फोरखौ थांखिनानै जोंनि फिसाफोरखौ थांखिनानै जायफ्रा दिनै लेखा फरायबाय दं क्लास 5आव फरायदों 6आव फरायबाय दं 7 8 9 10 11 12आव फरायबाय दं बिसोरखौ थांखिनानै जोङो जातिखौ गेरेमसा दानो नागिरदों मानोना जोंनि बे लाइमोनफ्रा जोंनि बे फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बे लाइमोनफ्रा बे जोंनि फिसाफ्रा साफा साफा जातिनि दैदेनगिरि जानांगोन जातिनि साफा साफा गेदेर थुनलाइगिरि जानांगोन बिसोरनो डक्टर जानांगोन बिसोरनो इन्जिनियार जानांगोन मास्टार प्रफेसर साइन्टिस्ट एसएस आईएएस अफिसार जानांगोन मानोना बिसोरनो जानो हायो बिसोरनि अनगायै रावबो जानो हाया आरो जोंनि फिसाफोरनियाव बे टेलेन्टआ थै रोदा रोदा हाबनानै दङ दा बिसोरनाव बे टेलेन्टआ दङब्ला बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन दा बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला बिमाया फिसाजोनि सिगाङाव बिमाया फिसानि सिगाङाव दख'ना फैखो मोसाबा बे फिसानिफ्राय मा टेलेन्ट ओंखारबोगोन डक्टर जानाय टेलेन्ट ओंखारबोगोन नामा मा टेलेन्टआ ओंखारबोगोन होनबा जोंहा बिमा बिफाया दायित्व दंना गैया जोंनि गामिनि समाज बेबस्थायाव दायित्व दंना गैया बेफोरखौ नोजोर होनो थाखाय
नङा होमबा दा आङो बुंबाय बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमानि फिसाया बेवहाय थानाय साफ्रोमबो बिफानि फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो दा बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन आरो बेबायदि जानो गोनांब्ला जोंनि बिमा बिफानाव नाम्बार 1 गावसिनावनो सेल्फ कन्फिडेन्स आत्मबिश्वासा थानांगोन जे आंनि फिसाया मास्टार जानो हायो आंनि फिसाया डक्टर जानो हायो आंनि फिसाया इन्जिनियार जानो हायो आंनि फिसाया मेट्रिकआव 95% लाखिनो हायो बे सेल्फ कन्फिडेन्स आत्मबिश्वासा जोंनि बिमा बिफानाव थानांगोन आरो जोंनि बिमा बिफानाव सिमां थानांगोन दहाय बुंदों जोंनि गाहाय आलासि बिथाङा अमानो थेमाबो नायनानै होयो अमानो टाइमलि आदार होयो नंगौना फुङावबो होनांगौ सानसुआवबो होनांगौ बिलिफाङावबो होनांगौ अमाया गन्द्रानिफ्राय जै गबाय अमाखौ नागिरथिङो बिमाया माबाया बिमाया नङा बे मानसि बिमाया फै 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 बहा थांखो ना नागिरथिंबाय बायो गोमाबायसो खोमा सिखाव लांबायसो खोमा होननानै नानो नागिरथिङो खारन साननानै लादों बेयो जोंनि सम्पतिया बेनो फाननानै 20,000 मोनगोन बन्दक दोननाय हाखौ बेजोंनो सुख'नांगोन जोंनि सिन्थाया बे अमाखौ जुदि सम्पति साननानै लानो हादोंब्ला नोंनि फिसाखौ नों मानो सम्पति होनना साननानै लानो हायाखै जोंनि फिसाया मा खालामो दा हरनि 12टा बाजियाव धिरबिलाव गोसोथोनायखौ लानानै बार्थडे खालामहैयो बार्थडे हरनि 3टायावसो न'आव फैफिनो बेखौ खिन्थु नागिरोसै फिसाया हरनि 3टासिमबो न'आव फैयाखै नागिरा अखानायै 12टासिम उन्दुयो जेबो बुङा मा बुंहैयो बिमाया थांनानै आयो फिसाया मेगन मोदै जाहैदों खोमाहाय नै बाबु आबा आबा दे जिखौ फिननानै फैलायबावबायसो दा बेनोमोन आरोखि लोगोफोर दा बिथां जोंहा फावखुंगुर जन कार्जि आरो फैलाजि बरगयारि बिथांमोनहाय मा बुंखो आरो बै बिथांनिया मामोन आं सासेनि नामखौ बावबाय गोसोआव गैला बिथांमोना मा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुखाबाय दा बेनोमोन आरोखि लोगोफोर दिनैनि आपडेट्सआहाय